दिनैहाय जोङो बावखुंग्रि समस्थियाव जोंनि बिटिआरनि मानगोनां गाहाय खुंगिरि प्रमद सारनि जोङो प्रग्राम लानाय जादों आरो बे प्रग्रामाव जोङो जोंनि गासै मोनजि प्राइमारिनिफ्राय जों गासै 5000 जोङो टारगेट खालामदोंमोन नाथाय बिनिफ्राय डाबल रायजो राजाफ्रा गोसो गुदुं जानानै लोब लोब फैदों जोङो जोंनि टारगेट बायदि गारि हरदोंमोन नाथाय रायजो राजाफ्रानो गावबा गावनो गारि लानानै फैदों दा बे हिसाबै जोङो दिनै बे मोनसे देग्लायनि बा लकसभा बिसायख'थिनि जे बावखुंग्रियाव मोनसे फोसावदिंनाय बेयो मोनसे गिदिर जाफुंसारनाय होननानै जोङो बुंनो हायो मानोना दिनैहाय शिब सारनि प्रग्रामाव जोंनि रायजो राजा भटारफ्रा लैहोर लैहोर फैनानै जोबोद सारजों खुसियै मत बिनिमय खालामबाय जों बेखौ जोङो नुनो मोनदों रायजो राजाफ्रा गोजोनदों सरकारनि माखासे मावनो लानाय आसनिफोरखौ सारनिफ्राय मिथिनानै आरो रायजो राजाफ्रा भटारफ्रा बांसिनै गोजोनदों आरो जों आसा खालामदों देग्लायहाय जे 2024 मायथाइनि जे लकसभा बिसायख'थि बे जोंनि एनडिएनि प्रार्थी जोंनि जयन्त बसुमतारी बे जयन्त बसुमतारीनि जे सिम्बल ट्रेक्टराव गोबां रायजो राजाफ्रा रोजा रोजा रायजो राजाफ्रा भट होगोन होननानै जों मिजिंथिबाय नांगोला थानाया नैबे बिसायख'थिनि उनाव बे मोनसे रोखा जागोन दिनैहाय बावखुंग्रियावबो नांगोलनि बा बिपिएफनि दैदेनगिरि मावथिफोरा गोबां जयेन जाबाय मैयानिफ्राय जों कन्टिनिउ जयेन खालामदों दाबो आङो नैबे मिटिं जोबनायनि उनाव थिनथिलायाव आङो 50 जन जयेन खालामगोन दिप्लाय बिलाव 50 जन जयेन खालामगोन बे सानफ्रोमबो बिथांमोना लिडार वार्कार सापर्टारफ्रा UPPL आव जयेन जागासिनो दङ बे हिसाबै जोङो बुंनो हायो लासै लासैनो नांगोला बेयाव थानाय नङा साख्रि नागिरग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गिबि खेबनि थाखाय आरबि मेथमेटिक्स सेन्टारा बाक्सानि सदर मसलपुराव गासै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय गोदानै कचिं सेन्टार बेखेवनो थांगासिनो दं जायफोर सुबुंफ्रा गोजान जायगायाव थांनानै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय कचिं लानो हायाखैमोन बिथांमोना बे बारनिफ्राय बे कचिंनि खाबुखौ आरबि मेथमेटिक्स सेन्टारनि जोहै मसलपुराव मोननो हासिगोन बे कचिं सेन्टाराव बिथांमोना डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट 3rd and 4th ग्रेड रेलवे एसएससी आर्मी जीडी अग्निवीर बेंक पुलिस आरो टेट आनजादफोराव जिरायनो हानाय बायदि रोंगौथि गोनां फोरोंगिरिजों फोरोंथाय होनाय जागोन बे कचिं सेन्टारनि सोमोन्दै आबुङै मिथिनो थाखाय 9101450597 6900584714 आरो 9365132228 जानबुं अनजिमायाव खौरां लानो हागोन